नै जोंना दाउ बिमाया थैबायना ओमफ्राय बेलेग दाउनो गहोनोसै आरो ओमफ्राय दा नेल पलिसखौ फुनबाय आरो बिदैखौ सिनायनायनि फुनना लानोसै बेहाय मा लिरनो थुलेनसै नामा लेला बिदिनो होनसै ने सिनायनायनि आद्रि दाउ बिमाया थैबाय जाबाय अयथासार मेजेममोन गैला बेलेगनो गहोनोसै गासिखौबो गहोजोबसै खैथा दं आरो 1 2 3 4 5 6 7 8 8था लांदो ओंखारगोन ना ओंखारा गुदुं खालामना सोजोबबाय बेयाव काला जाथोंसै मोजाङै दोन बिदैखौ मुदुफुल नै मुदुफुल गोमोन फिथाइ मुदुफुल वाव हाबाय जानोसै दायो जि गोदैखा थाइसे जाखांबाय आरो बेखौ जाबावनोसै नै लोगोफोर माइ नायनो फैदों जोंहा दुब्लियाव दै होदों नै दैया रानजोब्बायमोन दासो एसे मोजां जाबाय नै सलार बहायनानै मोजां जाबाय आरो कारेन्टआ मालाबा थाया नालाय सलार बहायनानैसो दायो नै नै बोराया बेयाव मा खालामदोंथाय ओइ माइया मासि मोजां जाखो जोंना आयै नै गसा गिदिर जाजोब्बाय नै बयहाबो गायथारदों नै माइया बैथिंजाय सोरगिदिं नै खाथियाव बिराद माइ गायदों जा मोजां माइया ओंखारबावसैसोदां नै फांसे बिफाङावनो खैथा दङ फुङावनो 10थासो दंदां 10थानि बारासो दं खोमा बन्द' खालामनो रोङाखै नामा रोङाखै ए रोंबाय बन्द' जाबाय नै दैया जाबाय नालाय बन्द' खालामफैदों आरो देंबाय बबाव थांना फैखो नोंलाय मा जावनानै फैखो आलि जावनानै फैबाय नै हा जाबोजोब्बाय ओमफ्राय मानसिया आं बेयाव जिरायनानै नाहरबाय थादों आरो बिनि मावनायखौ ओइथिंजाय आइमोना मोसौ मैसो लांगासिनो नै मोखोना बिबारा जा समायना बारबाय नै बैसागुनि सिगांनो बारखाजोबो बिसोरो नै वाव जि मोजां खोनादों हो मोदाय दं होद लेलां नंगौ आयु औवा अयथासार दं नै जाहानाव गिलुलु आं गिनो ओंखारो नै औवा मुरायाबो जि बुरजा दं बिथिंबो दङ औवा मुरा अर सायबाबो सायख'नो हाया ओमफ्राय नैबे खुन्थाइ नारा फिसा थाइबायानो नै खुन्थाइ नारा बेबो खुन्थाइ नारा ओमफ्राय नैबे माबा मा होनो नोरसिं बिलाइ जि मोजां बारखाबाय बिबारा गोरलै खिलिजोब्बाय नै बानायगासिनो नै जाथ'थाराखै बेयाव लगायदों ओंखारबायानो नै सानथामावनो बेसे ओंखारबाय सिंग्रि मैखैजों नै नाजों वाव गोबावनि उनाव नै दिनैसो मोनजासिगोन जे नै जों जायगा नायनो फैदों बे जायगानि नामानो जाबाय मामोन देलेगावनो बेयो खुरखाजोब्बाय आरो बिथिंजाय मा थाहैगोन ओरैजाय मोसौ मोसा मुफुर नङालै तेजपुर नगाव इथिं थाहैबाय नगाव इथिंजाय सिंग्रि ओरैजाय
सेस खुरखाजोब्बाय दां आरो हारां हाथांथार बे लामा दंमोन नामा बियो नै माथो फाक्का लामा दं नालायोमोन नि आरो फैनो मोनाखै जा बबेथिंजाय बबेथिं हो बबेथिंजाय मा लामा बार खोलो खोलो बारदों बिराद मोसौ दङ बिथिंजाय नै मोसौ फिसिगारदां सान हाबथारसोनो नैबे दालिनो लोगोफोर हाग्रा बायदिसो दालियानो हा दासो गोरलै गोरलै बैयो बेसर गायाखै बेबो बिबार बारगाबाय फिथाइ जाजोब्बाय ओइथिं थांनो मोसौआ बिथिंजाय थांना बिथिंजाय खारख'नो हानाय नङा माजों थांगोन ओइ बे मोसौआ होसोगोनदां गिलायलांबाय आं थाङा थांथ'आ र' ओइ सोरलाय मा मानसिफोर बिसोरलाय नै लोगोफोर गोदोनि फुराना नाव बायखोन्दा नैबे दालि ओमफ्राय बे बेसर दां ना बेसरबो इयो अयथासार गुवार फोखादोंमोनदां नै बेसरखौ ओरैबायदि बारनाय समाव खम मोजां दंमोन बेखौ दाथ' नै फिथाइ माबाजोब्बाय फिथाइ जाजोब्बाय खाथियाव थांनानै नायनो हागौमोन गथ'फ्रा बेरायनो फैदों जों आरो मा जायगा गोलैयो बियो सानजारिगाव जायगानि नामानो जाहैबाय सानजारिगाव दैमा खाथि जायो आयौ बे बेसरा खम बारदोंमोन बे साइसनो बेसर गोजानै बेयो ओरैबायदि बेखौ थाव बानायगोन ना थाव फेरेदगोन नै जों खाथियाव नायनो फैथारबाय आयौ नायलाय नै लोगोफोर ग्रीन मटर सेस नै बेयो बेसर गोजां आरो ओरैबायदि थाव ओंखारखागोन बे बिराद बुरखानाय लोगोफोर खै बिगा दं बेबा मिथिला बे मा ग्रीन मटर बिदिसो बियो ओमफ्राय बावलायलांबाय नै बे जिङाव गायना होदों ना मा जाखो फोना होनाय नै दंजोबो हाबनानैसो फटक लानो लुगैबाय थाव बानायगोन बेखौ आयौ आं मोसौखौ गिजोब्बाय जोंना गारिया जा गिबाय आं बे मोसौखौ आंखौ गारनानै थांबाय नालाय गिनानै थांनो हायाखै ओइ फैबावोसो आं गिबायहाय बेजोंसो थांफानो थाङो नैबे बुरैजों गिबाय आङो अयथासार मोसौखा लोगोफोर नैबेथिंबो होबोबावगासिनो थांफिनसै अयथासार गिलुलुखाहाय मोसौआ